खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आं चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बेखाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। मैया चिरां जिल्लानि सुबुं अनसाय बिफाननि बानजायनाय 1 आगस्ट खालारनिफ्राय 7 आगस्ट खालारसिम मेट्रिक बन्दासत आरो 1 आगस्ट खालारनिफ्राय 30 आगस्ट खालारसिम रस्टि पइन्ट दान फालिनाय मैयानिफ्राय जागायबाय। हादोरजों लोगोसे रायजो नाङैनो 1 खालारनिफ्राय 30 खालारसिम राष्ट्रीय भट दान 2021 खौबो चिरां जिल्ला सुबुं अनसाय बिफाननि बानजायनायाव मैया बेखेवनानै होयो आरो हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैबावो। चिरां जिल्लानि डेपुटि कमिशनार एडिसनेल डेपुटि कमिशनार आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों एमएलए जयन्त बसुमतारीया बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोर बुंनानै होयो। खौरांगिरिफोरनि सोंनायाव डिस्ट्रिक्ट ससियेल वार्कार उदालगुरि बानजायनायाव मैया एवेयारनेस हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै 36 नं हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सनजय स्वरगयारि आरो डिएसडब्लिउ अफिसार उदालगुरिनि खालसि बरलै बिथाङा बाहागो लाफैयो। लोगोसे फर मरि मड फर इउथ्स गुबै ओंथिखौ बेखेवनो एमसिएलए सनजय स्वरगयारि बिथाङा गुवारै बेखेवनानै होयो। मैया 1 सेप्तेम्बर आरो मैयानि साना बर' हारिनि सिबिजाथाव सोनाब सुबुं बिहुराम बर'नि 80थि जोनोम सान आरो बिथांनि सोनाब सुबुं बिहुराम बर'नि जोनोम सानखौ बोसोरफ्रोमबो बर' माहारिया फालिगासिनो थादों आरो मैयाबो सोनाब सुबुं बिहुर बिथांनिनो जोनोम गामि उदालगुरि जिल्लानि रौता दख'रानि सिङाव थानाय रौता फोथार गोदानारि गामि बिहुराम बर' सित्र समसेसरा गाजा गोमजायै फालिनाय जायो आरो मैयाबो बे हाबाफारियाव आसामनि मन्त्रि चन्दन महन पाटवारी बिथाङा सोनाब सुबुं बिहुराम बर' मुंखौ बेखेवनानै होनाय जायो। बे हाबाफारियाव आरोबाव नुजाथिफैबावो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरुन बर' बिथांजों गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लाफायो। बे हाबाफारिनि गेजेरजों गोलाव समाव बर' राव थुनलाइनि थाखाय हर सान खामानि मावबोनायनि बागै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरुन बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्रा बुङो। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआर सरकार ओनसोलनि दफा फरायसा आफादनि फारियै रुप'नि सालबारिनि गेजेर बिजनी खोला बिजनी आरो हसिनापुर बिजनी मौजा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सालबारि जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव मैया लाइमोनफोरखौ आसाम पुलिस मिलिटारि पेपारमिलिटारिआव सोसननांगौनि थांखि आरो गेजेरजों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि फरायसालिमा गेलेग्रा फोथाराव प्रि-रिक्रुटमेन्ट आरो कचिं मिरु खालामनाय हाबाफारि मैयानिफ्राय जागायबाय। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारि आरो सालबारि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि आरो टिसिएलसिसिनि चेयारमेन बिन'द मोसाहारि लाइमोन बिथांमोननि थाखाय माखासे बाथ्रा खौरांगिरिफोरनि सोंनायाव फोरमायथिनानै होयो। बाक्सा जिल्लानि जफात भिसिडिसिनि लेङाइ चेयारमेन रन्जय बर' बिथाङा ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बादायलायनायाव जौगाखांहोनो थाखाय थांखि लादों।
बिटिआर सक्ति दफानि गेजेरजों बर' लाइमोनफोरखौ सरकारि सोसननायनि थाखाय बिटिआर सोरखार आरो बिटिआरनि दाब दाब जायगाफोराव प्रि रिक्रुटमेन्ट हाबाफारिखौ थाद'नाय गैयाजासे लाबोगासिनो दङ। मैया 40 नं रौता समस्तिनि थांनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादआ गोसो गुदुं बर' लाइमोनफोरनि थाखाय पारामिलिटारि बायदि रैखाथि हान्जाफोरनि प्रि रिक्रुटमेन्ट लानाय हाबाफारिखौ अरां दख'रानि सिङाव थानाय गेलेगिरिनि अनजुलि गेलेग्रा फोथाराव मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा ड नीलु स्वरगयारि बिथाङा बेखेवनानै होबाय आरो बे हाबाफारियाव आलासि महरै उदालगुरि जिल्लानि गाहाय नेहाथारिजों लोगोसे हारिमु नेहाथारि बिथांमोनाबो बाहागो लादों।